खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि प्रमद बर'नि दैदेननाय आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांमोननि दैदेननायावनो जोंनि ओनसोलाव गोजोन आरो शान्तिया फैबाय। दिनै प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननाय आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जिखिनि नाजानाय आरो नरेन्द्र मदि भारतनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि जि मोनसे ब्लेसिंस बेयाव दिनै नैबे ओनसोला शान्तियाव फैबाय। आरो बे शान्तिखौ जों गोजोरै लाखिनांगोन मानोना माखासे दोलोनि सुबुंफोरा अशान्ति खालामनो आरो दावराव दावसि खालामनो थाखाय नाजाबाय थायो। बे शान्तिखौ जोंहा गोजोर खालामनांगौ। मानो खालामनांगौ होननानै बुङोब्ला जे दिनै शान्तिनि गेजेरावनो माखासे दोलो एबा व्यक्तिया मालाबा अशान्ति खालामनो थाखाय नाजाबाय थायो। बेनिखायनो जों जानो गोनां एमपि बिसायख'थिनि उनाव फैबाय थानाय समफोराव बैसोर सुबुंफोरा अराय समनि थाखाय दावराव दावसि खालामनायखौनो साननो हाया एबा सिमांखौनो नुवा बेबायदि मोनसे थासारिसिम जों लांनो नागिरदों। दा बेखौ जोङो जाहाथे रावबो नैबे फैबाय थानाय समाव बिदि दावराव दावसि लाबोनो हाया आरो बेबायदि सक्तिखौ जोङो नैबे इलेक्सननि उनावनो बे बिसायख'थिनि उनावनो जोङो माने पार्मानेन्ट बिथांमोनखौ बेखौ जाहाथे साननो हाया बा सिमांखौनो बिथांमोना नुनो हाया दावराव खालामनायनि बेबायदि मोनसे थासारिसिम लांनो नागिरदों। दा निस्सय बे भटनि गेजेरजों जायफ्रा दावराव खालामग्रा जायफ्रा गोजोनखौ हास्थाया बिथांमोननि जिखिनि हाबाफारि बे हाबाफ्रा बेजोंनो फुल स्टप जागोन होननानै आं फोथायदों। आरो जायफोरा दावराव दावसि खालामनो मोजां मोनो एबा गोजोनखौ लुबैया बैसोर सुबुंफोरनि हाबाफारिफोरा बे बिसायख'थिनि गेजेरजोंनो जोबस्रांलांगोन। बिटिआरनि ओनसोलाव जोंनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा रायजो राजानि गोरिबनिफ्राय गोरिबसिन नखरसिम जोंनि बिथांखिफोरा आरो जौगानायनि हाबाफारिफोरा सहैनानै दं आरो आसाम सरकारा लानाय बिथांखिनि गेजेरजों गासैबो थाखोनि सुबुंफोरानो मुलाम्फा जागासिनो दं। बेखौ नायनानै जों गोग्गानानै बुंनो हायो फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफोरा 70% बारायानो एनडिए हिसाबै भट होनो थांगासिनो दं। बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों जोबोरैनो मोजाङै मोजांनो देरहागोन आरो आं गासैबो दोलोखौनो खावलायनो सानो जे बयबो आयेनखौ मानिनानै सोलि आरो शान्तियै जेबो दावराव दावसि जायाजासे बिसायख'थिया जोबनानै थाङो। नाथाय बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव एनडिएनि बिजाथि य-जयन बसुमतारिया बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव य-जयन बसुमतारिया मा बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै जोंनि जिल्ला आरो ब्लकआव थांनानै जोंनि मोनथाम दोलोनि बिबानगिरि मावख'गिरि बिथांमोनखौ लोगो हमनाय जोंनि सापर्टार बा मददगिरिफोरखौ लोगो हमनाय बे खामानिखौ मावबाय थानाय जादों। दिनैहाय बे कुसुगावआव एखे हाबाफारिखौनो लादों आरो फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै जोंनि मोनथाम दोलोनि जोंनि बिबानगिरि मावगिरिफ्रा जोबोद गोसो दुंलाबनानै दङ। फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिसायख'थियाव मोजां मोनसे फिथाइ निस्सय थायहोनो हागोन। माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजानिफ्राय? रायजो राजानि अनसायनायनि बाथ्रा बुङोब्ला दिनै बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' दैदेननाय जोंनि बिटिआर सरकारा रायजो राजानि एकदम गोरिबनिफ्राय गोरिबसिन नखरसिम जिखि जोंनि बिथांखिफ्रा हाबाफारिफ्रा सौहैनानै दं जौगानायनि हाबाफारिफ्रा आसाम सरकारा लानाय बिथांखिनि गेजेरजों दिनै गोबां गासैबो थाखोनि सुबुंफोरा दिनैहाय मुलाम्फा जादों। दा बे बेलाखौ नायनानै जोङो जोबोद माने गोग्गायै बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा 70% बारा मोनसे भट शेयार दिनै एनडिए हिसाबै होनो थांगासिनो दं आरो बेखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों जोबोद मोजाङैनो देरहागोन। फेक्टरनि बाथ्रायाथ' फैला बेयाव 70% भट शेयार मोनखांनायनि उनाव सोरबा दोलोनि माबा फेक्टर थाबावो होननानै आं सानाखै। नैबे जानो गोनां लकसभा बिसायख'थियावहाय हाबाफारि लोब्बा लाखिना रायजो राजा मा खावलायनो सानो? आं बेखौनो खावलायगोन जे दिनैहाय क'क्राझार बा बिटिआर ओनसोला जोबोद मोनसे शान्तिनि ओनसोल जाबाय। फैबाय थानाय भटनि दिनाव जाहाथे खुनु बेबायदि जाथाय जाया दावराव दावसि जाथाय जाया मोजाङैनो जाहाथे जों बयबो भट होलायनो हायो आरो बयखौबो बे राइट्सखौ जाहाथे जों होनो हायो। गासैबो दोलो संगठनखौ आं खावलायदों बयबो जाहाथे आयेनखौ मानिनानै सोलियो आरो शान्तियै भटफ्रा जाहाथे बारलाङो बेखौनो आं खावलायगोन। क'क्राझार लकसभायावहाय नोंथाङा देरहाखांबाय। गुबैयै जोंहा
सान्थिखौ गोजोर खालामनांगौ मानोना दिनै प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननाय आरो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जिखिनि नाजानाय आरो नरेन्द्र मोदी भारतनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि जि मोनसे ब्लेसिंस बेयाव दिनै नैबे ओनसोला सान्थियाव फैबाय बे सान्थिखौ जोंहा गोजोर खालामनांगौ मानो खालामनांगौ होननानै बुङोब्ला जे दिनै सान्थिनि गेजेरावनो माखासे दोलो एबा बेक्तिया मालाबा असान्थि खालामनो थाखाय नाजाबाय थायो दा बेखौ जोङो जाहाथे रावबो नैबे फैबाय थानाय समाव बिदि दावराव दावसि लाबोनो हाया आरो बेबायदि सक्तिखौ जोङो नैबे इलेक्सननि उनावनो बे बिसायख'थिनि उनावनो जोङो माने पार्मानेन्ट बिथांमोनखौ बेखौ जाहाथे साननो हाया बा सिमांखौनो बिथांमोना नुनो हाया दावराव खालामनायनि बेबायदि मोनसे थासारिसिम लांनो नागिरदों दा निस्सय बे भटनि गेजेरजों जायफ्रा दावराव खालामग्रा जायफ्रा गोजोनखौ हास्थाया बिथांमोननि जिखिनि हाबाफारि बे हाबाफ्रा बेजोंनो फुल स्टप जागोन होननानै आं फोथायदों। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।